खुलुमबाय स्टुडियो दं आं राकेश रामसियारि बे समाव बीटीसी नि बरगय चिफ बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव गावनि जे दैदेनगिरिफोरखौ स्टेजआव लिंहरनानै बाथ्रा बुंदोंमोन जे बे समाव बिथांमोना जुदि बिसायख'थियाव जुदि देरहायोब्ला आर'नाइ माला गानहोगोन आरो जुदि जेनोब्ला बे समाव सेन्देलनि माला गानहोगोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन। गिबियावनो बे बाथ्राखौ सिगांग्रो खोनासंग्रो। हारा जिखाखौ इमोखौ हाखौ हैनानो हारिले पाखौ आर'नाइ पाबो जिखेले खिन्थु बेलेगखौ हारिले आजिथ' आर'नाइ दिसु हारिले आरा पिছত हारिले सेन्देल बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि दैदेनगिरिफोरखौ लेंहरनानै स्टेजआव बाथ्रा बुंदोंमोन। बे समाव बिथांमोना जे जुदि बिसायख'थियाव जेनोब्ला सेन्देलनि माला आरो जुदि देरहायोब्ला आर'नाइ माला गानहोगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। आरो बे बाथ्राखौनो लानानै बिथां बीटीसीनि बरगय डिप्युटी चिफ बिथां खाम्फा बरगयारिया गोख्रों फिनजाथाय होदों जे बिथाङा बुंदों एरै जे बे समाव सासे दैदेनगिरिखौ एबा बबेबा मोनसे राजखान्थि दोलोखौ मोजां मोननानैसो रायजो राजाफोरा थाङो, रायजो राजाफोरा मदद होयो, रायजो राजाफोरा बिथांखौ फल' खालामो। नाथाय बे समाव बबेबा मोनसे दोलोआ जेननाय आरो देरहानाया थाखायो, नाथाय बे समाव जेनगोनखौ एबा बे समाव जेनोब्लानो जुदि सेन्देल गानहोनो नागिरोब्ला अब्ला बैफोरबायदि दैदेनगिरिफोरा बोरैहाय बिथांजों थांनो एबा बीपीएफ राजखान्थि हानजाजों बाहागो लाहैनो होननानै बाथ्रा बुंथिदों। मानोना बे समाव देरहायोब्ला आर'नाइ नाथाय जेनोब्ला बे समाव सेन्देलनि माला सोर गाननो लुबैनो दा बेखौ मिन्थिनानैनो बे समाव रायजो राजाफोरा जोबोदनो दुखुनांथाव बा दुखु मोनदों। आरो बे समाव खाम्फा बरगयारि बिथाङा बुंथिदों जे सासे दैदेनगिरिनि खुगायाव बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया समाया एबा मोजां नङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा जे सासे दैदेनगिरिया जे बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया इनायनो जोबोदनो मोनसे लाजिथाव बाथ्रा। मानोना जे सासे दैदेनगिरिखौ मोजां मोननानैसो फल' खालामो, मोजां मोननानैसो थाङो जे देरहायोब्ला आर'नाइ जेनोब्ला जे सेन्देलनि माला गाननो सोर थांनो बे मोनसे गिदिर सोंथि। आरो बेखौ लानानैनो बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा बुंथिदों जे बिथाङा जे दैदेनगिरिफोरखौ एबा गावनि जाखिनि मददगिरिफोर दं बे मददगिरिफोरखौ बिथाङा मोजां मोना, जायनि थाखायनो बेफोरबायदि बाथ्रा बिथांनि खुगानिफ्राय ओंखारो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा। नाथाय बे समाव बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा बुंथिदों जे इउपिपिएल राजखान्थि हानजायाव जों सोरखौबा बेफोरबायदि मोनसे गाज्रि सोंखारियाखै आरो बे समाव गावनि दैदेनगिरिखौनो जे बेफोरबायदि गाज्रि आखु एबा गाज्रि बाथ्राजों सोंखारियाखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा। जे बे समाव बिथाङा बुंथिदों जे सासे दैदेनगिरिनिफ्राय बेफोरबायदि माबायदि बाथ्रा ओंखारनो हायो जे सासे दैदेनगिरिखौ मोजां मोननानैसो खाथियाव थाङो, खाथियाव साफियो। नाथाय बे समाव सासे दैदेनगिरियानो जुदि आर'नाइ एबा देरहायोब्लासो आर'नाइ गानहोगोन नाथाय जेनोब्ला सेन्देल गानहोगोन होननानै माबोरैहाय बुंनो हाखो? जे बे समाव सासे दैदेनगिरिया गावखौ देरहागोन होननानै माबोरैहाय बुंनो हायो? सासे दैदेनगिरिया गावखौ जेनगोन होननानै माबोरैहाय रोखा बुंनो हायो? नाथाय बे समाव बेफोरबायदि जे गावजों गावनो जे दैदेनगिरिखौ बुंलायनाय एबा सोंखारिनाय गाज्रि रावजों बुंनाया जोबोदनो लाजिथाव एबा बे समाव जोबोदनो मोनसे दुखुनांथाव होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा। दाख्लै जे देरहायोब्ला आर'नाइ होगोन, जेनब्ला खिन्थु सेन्देलनि माला गानहोगोन। सोर थांनांगौ बिसोरनि खाथियाव? जेनगोन देरहागोनखौ सोर नेताया बुंनो हायो? नोंजों मोजां मोननानैसो थांफानो नागिरदोंमोन, आर'नाइ गानहैदों, खामानि मावगौमोन। दा बेवहाय जेनगोन बायदि सानोब्ला सोर सासे मानसिया खाथियाव थांनांगौ? सेन्देलनि माला गानहोगोन बुंथारदों। बे बोरैहाय नेताफोरनि बे भाषा जानो हायो? बे नेताफोरनि चरित्र बोरै जानो हायो? गतिके पार्टिखौ बेवहायनो इउपिपिएलआ
सोरखौबा बखिनोबो थाङाखै UPPL आव जि जोङो दैदेनगिरिफोर दङ सोरखौबा गाज्रिबो बुङाखै राजनितिकआव मोनसे धोरोम थायो नाहा नोंनिखौ मावलां सोरबाबो गावनिखौ मावलांनो हानायनि अधिकार दं बियो गावसिनि गेजेराव राजनिति खालामदों होननानै गावजों गाव इसेबां गाज्रि भाषा बेबहार खालामलायनानै नांलायनाय बखिलायनाय सोंखारिलायनाय नङैखौ नंगौ बायदि बुंनाय रायजो राजाफोरखौ थगायनाय माने गावनिथिं फिदिंनो सेस्था खालामनाय बेफोरो इन दि लं रान मोजां परिस्थिति लाबोआ